खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय नोंखौ लानानै। खन्थाइखौ सुजुदों मन्जिला बर', गामि सा बोरिमाखा, जिल्ला चिरां। नोंखौ लानानै। मोनाबिलिनि रैरुब महरजों लोगोसे जारौ गुस्थि जराखौ खुगाजों खुगा रुजुनानै सुजुगोन रमान्सनि गाब गोनां सिमां नोंखौ लानानै। जोंखौ एरखे एरखे नायख्रंलांनाय जारौ सानाबो जोंखौ नुनानै मिनिस्लुबाय। जोंनि साखाथिजों उदाङै बिरग्लांनाय दाउब' फालोआबो मानिबा इसारा होनानै बिरलांदों गावसोरनि सिमां रायजोसिम। खोमसिया जोंखौ गोबाना लाबाय रजे, नोंनि मिनिस्लु मनालिसा मिनिनाय। जारौ गुस्थियाव खोमसिनि जोमैया गाब गाबाय रजे। दा खालाम रजे सोमखे जोमैनि गाब गानायाव नोंनि आंनि समायना सिमांखौ फैमार। नोंखौ लाना सुजुनाय सिमां बिरलांगोन नों आरो आंनिफ्राय बेसेबा गोजानाव।